हेल' लोगोफोर, दिनै 2 नभेम्बर आरो 2 नभेम्बरजों सोमोन्दो थानाय गासैबो कारेन्ट एफेयार्स आरो गोनां खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव जथायनानै लाबोदों। दा फैदो फारि मा दं दिनैनियाव बाहाय नुनो मोननाय जागोन। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना जे वर्ल्ड भेजिटेरियान डे हिसाबै फालिनाय जायो होनदों 1 नभेम्बरखौ, अदेबानि मैयानि सानखौ फालिनाय जायोमोन। दा बेखौ 1977 निफ्राय फालिबोनाय जादों। नर्थार्न आमेरिकान भेजिटेरियान ससाइटिया बेखौ फार्स्टआव फालिजेननाय जादोंमोन होनदों वर्ल्ड भेजिटेरियान डे हिसाबै। बेनिफ्राय बेखौ उनावहालागै 1978 आव इन्टारनेशनेल भेजिटेरियान इउनियन मोनसे आफाद दानानै 1 नभेम्बर सानखौ बोसोरफ्रोमबो वर्ल्ड भेजिटेरियान डे हिसाबै फालिबोनाय जागासिनो दङ होनदों। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 आव तुर्कीनि प्राइम मिनिस्टार मेसात इलमास बिथाङा गैलिया होनदों। बिथाङा रुंसारि जालांबाय, तुर्कीनि प्राइम मिनिस्टार मेसात इलमास बिथाङा, आरो केपिटेला जाहैबाय आंकारा। बेनिफ्राय प्रेसिडेन्टआ जादों रिसिप ताइप इरडगान बिथांमोन तुर्कीनिया, आरो कारेन्सिया जाहैबाय तुर्किश लिरा, बयबो मिथिखागौ बेखौ। दा बेनिफ्राय दङ नाम्बार 3 आव भारतआ ब्रह्मस मिसाइलखौ गोजानसिम माने लंगेस्ट जानथाइसिमहालागै टेस्ट खालामनो हानाय जाबाय होनदों, आरो बेखौ टेस्ट खालामनाय जादोंमोन माबे एयारक्राफ्टजों बे सोंनाया जायोबा बे जाहैबाय सुखय एयारक्राफ्टनि गेजेरजों बेखौ टेस्ट खालामनाय जादोंमोन होनदों। आरो सुखय एयारक्राफ्टआ बबेनि रासियान एयारक्राफ्ट बियो भारतआ लाबोनाय। बेनिफ्राय भारतआव दासिम गासै 290टा सुखय एयारक्राफ्ट दङ होनदों। बेनिफ्राय सुपारसनिक क्रास मिसाइल हिसाबै नैबे ब्रह्मस मिसाइला थिसनजादों, एबा ब्रह्मस मिसाइलनि केटेगरि एबा मा होनदों बेनि थाखोखौ जुदि सोङोबा ब्रह्मस मिसाइला मा मिसाइल होननानै सोङोबा जाबाय सुपारसनिक क्रास मिसाइल। बेखौ सिगाङावबो खिन्थाबोबाय थाखादों। अदेबानि ब्रह्मस मिसाइलखौ गोबां बार टेस्ट खालामबाय, नाथाय नैबे बाराव बयनिख्रुइबो जानसिन मिसाइल टेस्ट खालामनाय जादों सुखय एयारक्राफ्टनि गेजेरजों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4 आव भारतआव गिबिसिन टायार पार्क बानायनो आखायाव लानाय जाबाय होनदों। टायारजों पार्क बानायनाय, जेनोखि टायार गोजाम गारनाय बेजोंनो पार्क बानायनो आखायाव लानाय जादों होनदों। बेखौ वेस्ट बेंगलाव बानायनो लागोन होनदों। आरो वेस्ट बेंगलनि सोमोन्दै नोंथांमोना नुगोन कलकाता केपिटेल, गभर्नर जानानै दङ जदिप धांकर। बेनिफ्राय दङ चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी। बेनिफ्राय दङ नाम्बार 5 केरेला रायजोआ गिबिसिन कभिड-19 क्लिनिक गायसननो नागिरदों होनदों। हादरनि गेजेराव फार्स्ट कभिड-19 क्लिनिक गायसननो आखायाव लाबाय होनदों केरेलायाव। आरो बेयाव केरेलानि सोमोन्दै नोंथांमोना नुगोन केपिटेल तिरुपनन्तपुरम। बेनिफ्राय गभर्नर जानानै दङ आरिफ मोहाम्मद खान। चिफ मिनिस्टार जानानै दङ पिनारायि बिजयन। बेनिफ्राय दङ जम्मु एन्ड काश्मीर गोदानै स्टेट इलेक्सन कमिशनार थिसनबाय होनदों। जम्मु एन्ड काश्मीराव बे जाहैबाय के शर्मा बिथांखौ जम्मु एन्ड काश्मीरा स्टेट इलेक्सन कमिशनार थिसनबाय होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7 तामिलनाडु सरकारा यंग एडभकेट वेलफेयार फान्ड बेखेवनानै होदों होनदों। आरो बेखौ तामिलनाडु सरकारा बानायनानै होदों। जिहेतु तामिलनाडु सरकारनि सोमोन्दै मिथिनांगोन, बे हिसाबै चिफ मिनिस्टार जानानै दङ इ.के. पालानिस्वामी बिथाङा जानानै दङ इ.के. पालानिस्वामी। बेनिफ्राय गभर्नरा जाबाय बनवारीलाल पुरहित बिथाङा, जायनोखि जोंनि आसामनि सिगांनि गभर्नरमोन बिथाङाबो। बेनिफ्राय केपिटेलखौथ' मिथिखागौ, चेन्नाइ तामिलनाडुनि। दा बेखिनि दानिया मोनसे बर'फोरनि गोनां खौरां, बे जाहैबाय नोंथांमोना नुदों जे बर्मानि एबसु मावख'खौ गाग्लोबग्रा माखासे दुथां सुबुंफोरखौ हमनो हानाय जाबाय होनदों पुलिसफोरा। दा बेखौ नोंथांमोननो बड'लेण्ड रादाबाव फोसावनायखौ स्क्रिनशट लाबोना होफैदों। नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, बेजों थांनानै बिथांमोननि पेजाव नायनो हागोन। दा बेवहाय होनाय बायदिबा सोरमोन नोंथांमोना नुगोन, बाहाय दङ प्रबिन रामसियारि, सुन्दर सिंह बसुमतारी, दीपक रामसियारि, बिरसिं स्वरगियारि, आरो गुबुन 2 दंबावो होनदों, जायफोरनि मुंखौ मिथिनाय जाथ'वाखै होननानै नैबे खौरां बिजोङाव फोसावनाय समाव होनाय जादोंमोन। दा बेबायदिनो उदखारिखौ बा दायनिगिरिखौ जायखि हानजानि जाया मानो होनबा समाजखौ गुबुंले खालामो। जिहेतु बिथांमोनखौ जोंनि खुंथाया साजा होनाया दरकार दङ। आरो बेबायदि खालामाबा गोबां उदखारा जोंनाव जोनोम मोनबोबाय थागोन आरो गावजों गाव एना एनि जाबोबाय थागोन। बेखायनो खुंथाया बेखौ सासन खालामनो नांगोन। दा बेखिनि दा खोथाया जाहैबाय, नोंथांमोननो गोबाङानो पिडिएफ फाइल बिदों। दा बे पिडिएफ फाइल बिनायनि थाखाय नोंथांमोननो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों मोनसे, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै नोंथांमोना लानो हानाय जागोन बेनि पिडिएफ फाइलखौ। निउसखौ नोंथांमोना गोनां नङाबाबो नैबे कारेन्ट एफेयार्सआ नोंथांमोननि थाखाय गोनां जागोन जिहेतु। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।